लोगोफोर नोंथांमोन दिनै किर्गिस्तान हादराव जानाय पाकिस्तान इंडिया आरो बांलादेश आरो इजिप्टनि छात्रफोरनि सायाव फरायसाफोरनि सायाव किर्गिस्ताननि सुबुंफोरा बा किर्गिस्ताननि माखासे सेंग्राफोरा एटाक खालामनाय जाथायनि सायाव फंनैसो बुंनो नागिरदों। दासिम मा जाथायनि थाखाय बै सुबुंफोरखौ बै इंडिया पाकिस्तान बांलादेश बिसेसकय बांलादेश आरो पाकिस्ताननि छात्रफोरनि सायाव एटाक खालामनाय जि जाथाय बे जाथायनि जि कारन बेखौ दासिम मोजाङै मिथिनाय जायाखै। माने दासिम खौराङाव मिथिनाय बादिब्ला जा बायदि माने इनफरमेशना फैदों बै इनफरमेशन बादिब्ला बे समस्याया मोनसेल' नङा, बे समस्याया मा इमिग्रेन्टनिबो समस्या। माने मिथिनाय बादिब्ला दासिम किर्गिस्तान नामनि हादराव माखासे इमिग्रेन्ट्स बांलादेशी इमिग्रेन्ट्स पाकिस्तानी इमिग्रेन्ट्स गुबुन गुबुन हादरनि इमिग्रेन्ट्सफोरा बांनायनि थाखाय बेबायदि जाथाया जादों। इमिग्रेन्ट्सफोरनि मोनसे रुल्स दङ, बै रुल्सखौ सेफायनानै जेसेबां समहालागै थानाय बै रुल्सखौ सेफायनानै मा खालामदों बै इमिग्रेन्ट्सफोरा बेवहाय गोबाव सम थागासिनो थादों। आरो बे जाहोननि थाखायनो किर्गिस्ताननि माखासे 18 निफ्राय 25 बोसोरनि सेंग्राफोरा बेबायदि गिख्रंथाव मिथिनाय बादिब्ला 200 निफ्राय 250 नि गेजेराव किर्गिस्ताननि सेंग्राफोरा बेबायदि एटाक खालामदों हस्टेलाव एपार्टमेन्टआव जेराव बांलादेश पाकिस्ताननि छात्र थायो बै जायगायाव थांना एटाक खालामदों। बेबायदि जों खौराङाव मिथिनो मोन्दों, नाथाय दासिम बेनि रियेल जाहोनखौ मिथिनाय जायाखै। ओरैनो खौराङाव गोसारनाय बादिब्ला ससियेल मिडियायाव गोसारनाय बादिब्ला मोनसे भिडिअखौ नुबाय थादों। बे भिडिअखौ नोंथांमोना दिन्थिजाया। बे भिडिअ नुनाय बादिब्ला माखासे छात्रफोरनि गेजेराव बुदलायनाय जादों, बुनाय नोंथांमोना नुदों। माने जाथाया ओरैबायदि किर्गिस्ताननि जि छात्रफोर लकेल सुबुंफोर माने लकेल छात्रफोर बैसोरजों आरो इजिप्ट जायखौ मिसर होनना बुङो मिसरनि स्टुडेन्टफोरनि गेजेराव मोनसे नांलाय खमलाय बुदलायनाय जादोंमोन। आरो मिथिनाय बादिब्ला बेवहाय पाकिस्ताननि छात्रफोरा बुंनाय बादिब्ला बेवहाय इनभल्भ गैयामोन। नाथाय मा जाहैबाय बाथ्राया इजिप्टनि बै स्टुडेन्टफोरजों महरा पाकिस्ताननि छात्रफोरनि महरा एखे। आरो बाव मोनसे जेंनाया जाहैबाय मा पाकिस्तान आरो इन्डियानि गेजेरावथ' भाषायाथ' एखे, बिसोर उर्दु रायो जोंनि हिन्दी रायो बा जोंनि इन्डियायावबो उर्दु रायो, बेनिखायनो हिन्दी आरो उर्दुआथ' सेम, बेनिखायनो महराबो एखे रावाबो एखे जानायनि थाखाय मा जादों पाकिस्ताननि छात्रफोरखौ बुनायजों लोगोसे इन्डियान छात्रफोरनि सायावबो एटाक खालामनाय जाथाया जादों। बबेखानि जोंनि भारत सरकारा बुंनाय बादिब्ला रावबो भारतारि छात्रफोरा दासिम जेबो जोखोम जायाखै, एसे एला ओरैनो खुन जादों, नाथाय बांद्राय जेबो जायाखै। माने सेभ होननानै बुंदों। भारतआ मोनसे एडभाइजार जारि खालामदों। बे एडभाइजारि जारि खालामनाय बादिब्ला हेल्पलाइनबो होदों। बै बादिब्ला मा हस्टेलनि सिङावनो थानो होदों, न'नि बाहेरायाव ओंखारना इन्डियान छात्रफोरा जेन न'नि सिङावनो थायो, हस्टेलनि सिङावनो थायो, एपार्टमेन्टआवनो थायो, जेजोंबो थांलाय फैलाय खालामा, बे बाथ्राखौ जारि खालामदों। पाकिस्ताना बेबायदि जारि खालामदों। दा समस्याया जाहैबाय मा महरा एखे जानायनि थाखायनो इजिप्टनि छात्रफोरजों जादोंमोन जाथाया, आरो बिसोरजों महरा एखे जानायनि थाखायनो पाकिस्ताननि छात्रफोरखौ बेबायदि एटाक खालामदों। बेबायदि खौरां ओंखारना फैदों। नाथाय मोनसे बाथ्रायाबो ओंखारनानै फैदों, लासै लासै किर्गिस्तानाव मा इमिग्रेन्ट्सआ बांलांबाय थादों आरो बै इमिग्रेन्ट्सफोरा इलिगेलि थानायनि थाखायबो बे जाथाया जादों होननानै बुंदों। दासिम खौरां मिथिनाय बादिब्ला 1500 पाकिस्तानी इमिग्रेन्ट जाय इलिगेलि थाबाय थादों बिसोरखौ डिपर्ट खालामफिनबाय होनना मिथिनो मोन्दों। 1000 बांलादेशिफोरखौ डिपर्ट खालामफिनबाय होनना मिथिनो मोन्दों जाय इलिगेलि थाबाय थादोंमोन। आरोबाव खौराङाव मिथिनाय बादिब्ला माने इजिप्टनि सरकारा बुंनाय बादिब्ला 5000 आरोबाव बेबादि इलिगेलि थानाय इमिग्रेन्ट्स दंबावो आरो बैसोरनि मादाव 1500-1600 मा पाकिस्तानी होनना मिथिनो मोन्दों। माने 1200 निफ्राय 1500 नि गेजेराव आरो एक्जेक्ट भेल्युखौ मिथिया, बिसोरनि गेजेराव आरो 1000 प्लास मा बांलादेश होनना मिथिनो मोन्दों। बिसोरबो दासिम इलिगेलि दङ आरो गुबुन गुबुन हादरनि बेबायदि इमिग्रेन्ट्स दङ आरो बेनि थाखायनो बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोन्दों। बेखौ रियेल जाहोन होननानै बुंदों, नाथाय दासिम एक्जेक्ट जाहोनखौ रावबो मिथिनो मोननाय जायाखै। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नोजोर हो, जोङो बयबो जोबोर खुसि खुसियै गुबुन हादराव फरायनो थाङो, बायदिसिना खामानि मावनो थाङो, नाथाय बैफोर हादरावबो जोंनि इन्डियायाव जाबायदि रायट जायो, दावराव दावसि बैफोर हादरावबो जायो। अब्ला मा जायो बैफोर हादराव थांनानै मा जायो माब्लाबा गावनि हादर बायदि बेबहार खालामफ्लाङो, अब्लानो बे जाथायफोरा जायो। आरो पाकिस्ताननि बाथ्रा नोंथाङा मिथिखागौ, पाकिस्ताननि छात्रफोरा बांलादेशनि छात्रफोरा जेनेरेलि जाय हादराव थाङा मानो बेबायदि जाथायखौ जों बांसिन जानायखौ नुनो मोनो। आरो बेनिनो मोनसे एग्जाम्पल किर्गिस्ताना इस्लामिक कान्ट्रि नोंगो, मुसलमान कान्ट्रि नोंगो, नाथाय बै हादरनि रुल्स रेगुलेसनफोरा बेवहाय माने कुरान बादि सोलिया। बैफोराव हिन्जाव मानसिफोराबो आइजोफोराबो माने फ्रिनेस दङ। दा नोंथांमोना सानदों जोंनि इन्डियानि छात्रफोर पाकिस्ताननि छात्रफोर गुबुन गुबुन हादरनि छात्रफोरा जेनेरेलि किर्गिस्तानाव मानो थाङो? नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसो लाखि, काजाखस्तानानो जा किर्गिस्तानानो जा तुर्कमेनिस्तानानो जा बेबायदिनो गुबुन गुबुन जेसेबां दङ जेरै इउक्रेननि बाथ्राखौनो बुं,
बैफोर हादराव मा जोबोर इजि सिस्टेमावनो मा मेडिकेल साइन्स फरायनो हायो डक्टर फरायनो हायो किर्गिस्ताना मेडिकेल साइन्सनि थाखायनो मुंदांखा बेनिखायनो पाकिस्तान आरो इन्डियानि छात्रफोरा बैहाय मा खालामनो थाङो जेनेरेलि मेडिकेल साइन्स फरायनो थाङो डक्टर फरायनो थाङो नार्स फरायनो थाङो बायदिसिना बेबायदि मेडिकेल लाइननि साबजेक्टखौ फरायनो थाङो आरो बेखायनो जेरावबो मा नुगोन नोङो बे हादरफोराव गुबुन गुबुन हादरनि फरायनाय फैनाय स्टुडेन्ट नुनो मोनगोन बबेखानि बे बांद्राय पावारफुल कान्ट्रिसबो नङा जोबोद धोनि हादरबो नङा नाथाय बेबायदि बिथिङाव बे हादरा जोबोर माने मोजां बबेखानि बे हादरा जोबोर साब सिखोन होनना मिथिनो मोनो साब सिखोननि बेलायाव बे हादरा जोबोर मोजां बेबायदि जों खौरां मिथिनो मोनो आरो बे हादरनि जि मेडिकेल साइन्सनि एडुकेसन सिस्टेम बे जोबोर मोजां बेबायदि जोङो मिथिनो मोनो नाथाय पावारफुल कान्ट्रि नङा बेयो स' जियानो जाया मानो दासिम मिथिनाय बायदिब्ला खौरां मिथिनाय बायदिब्ला नाथाय कनफार्म नङा बेयो साथामनिफ्राय साब्रै पाकिस्तानी छात्रनि जिउ जोब्बाय माने बुनानै बुथारबाय बेबायदि मिथिनो मोनदों 200निफ्राय 250नि गेजेराव किर्गिस्ताननि छात्रफोरा बेबायदि अकस्मात लाठी जं जाथि लानानै हस्टेलफोराव हाबनानै एटाक खालामदों आरो पाकिस्तानी छात्रफोरखौ बुनायजों लोगोसे जिहेतु मरा इन्डियानियाबोथ' एखे थानाय जानायाबो एखेफ्राम भाषायाबो एखेफ्राम जायनि जाहोनाव इन्डियान छात्रफोराबो बेबायदि बुजाफादों बेबायदि खौराङाव मिथिनो मोनो नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिना लानाया मोजां किर्गिस्तानाबो ओरैबायदि मोनसे हादर जेराव गुबुन गुबुन हादरनि माखासे मानसिफोरा फरायनो थायो जोंनि इन्डियाआवबोथ' थायो नाथाय किर्गिस्तान बायदि हादरफोरावबो गुबुन गुबुन हादरनि मानसिफोरा गोबां थांसोयो आरो बे बिथिङावबो इन्डियानि छात्रनि अनजिमाया जोबोर गोबां 17,000नि खाथि खाथि होननानै मिथिनो मोनदों माखासे छात्र माखासे गुबुन गुबुन खामानियाव थांनाय माखासे साख्रि मावनो थांनाय बा गुबुन गुबुन खामानिनि थाखाय थांनाय आरो पाकिस्तानी छात्रनि अनजिमायाबो 12,000 दैट मिन्स पाकिस्तानी सुबुंनि अनजिमायाबो 12,000नि खाथि खाथि बेबायदि मिथिनो मोनदों आरो बेबायदिनो बांलादेशी सुबुंफोरनि अनजिमायाबो गोबां दं होनना मिथिनो मोनदों स' नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि बुहुमाव गासैबो हादरावनो इन्डियान सुबुंफोरनि जि पपुलेसन बेयो खम नङा आथिखालाव जेरावबो जोंनि इन्डियान सुबुंफोरनि पपुलेसना बुरजा फरायनो थांनायानो जा खामानि मावनो थांनायानो जा साख्रि मावनो थांनायानो जा गुबुन गुबुन कारनाव थांनायानो जा इन्डियान स्टुडेन्टफोराबो 17,000नि खाथि खाथि दं बेबायदि मिथिनो मोनदों दैट मिन्स 12,000निफ्राय 17,000नि गेजेराव आरो पाकिस्ताननि छात्रनि अनजिमाया 8,000निफ्राय 12,000नि गेजेराव बेबायदि माबा मोनसे आरो बेफोरो एक्जेक्ट भेल्यु नङा सोलाय सोल' जाबाय थायो स' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिना ला गुबुन हादराव थाङोब्लाबो बैफोर हादरावबो माब्लाबा बेबायदि गिलु बालु रायट जायो बेबायदि दावराव दावसि जायो आरो बे दावराव दावसिनिफ्राय अरायबो नोंथाङा गावखौ सेभ खालामनाया दरकार रैखा खालामनाया दरकार जोंनि जि एम्बासि बे एम्बासिजों अरायबो कानेक्सन खालामना थानाया दरकार हेल्पलाइन जारि खालामदों आरो एम्बासिया जि डाइरेक्सननि जि एडभाइजारि जारि खालामो बेबायदि नोंथांमोना सोलिनाया दरकार नोंथाङा जुदि बै हादराव दङबा बेनिखायनो गुबुन हादराव थांनाया अरायबो जे बिराद गोजोन सान्थि बे नङा माब्लाबा बैफोर हादराव बिदेशी सुबुंफोरनि सायाव गिलु बालु एटाकआबो जानायनि चान्स थायो बे जाथायानो जादों किर्गिस्तानावबो बे किर्गिस्तान हादरनि जानो हागौ माखासे सुबुंफोरा खोनायाखै नाथाय बे जोबोर फिसा हादर बे काजाखस्ताननि खाथियाव मोनसे समाव रासियानि बाहागोमोन नाथाय रासियानिफ्राय गावनानै दा मोनसे उदां हादर जाबाय जाय काजाखस्ताननि खाथियाव दङ आरो चाइना आरो काजाखस्ताननि गेजेराव बा रासियानि गेजेराव दङ बेबायदि नोंथांमोना बुंनो हायो स' दासिमनि आपडेटआ बेनो बै हादराव जि जाथाय जादों बे जोबोद दुखुनांथाव जोबोद गिलु बालु मानोना पाकिस्तानी छात्रफोरा माखासे भिडिअ ससियेल मिडियाआव हगारदों पाकिस्तानी सरकारनिफ्राय मदद बिगासिनो थादों माने बिथांमोना बुंदों बेवहाय सेंग्रायानो जा सिख्लायानो जा रावबो रैखाथि नङा बेनिखायनो पाकिस्ताननिफ्राय मदद बिनायखौ जों नुनो मोनदों पाकिस्तान सरकारनिफ्राय मदद बिनायखौ नुनो मोनदों नाथाय पाकिस्तान सरकारा गावसोरनि छात्रफोरखौ मोनसे एडभाइस खालामदों जे जेसेबां हायो हस्टेल सिङावनो थायो न' सिङावनो थायो बेबायदि एडभाइजारि जारि खालामदों स' फ्रेन्ड्स बेखिनियानोमोन आपडेटआ नोंथांमोना अरायबो गुबुन हादराव जोंनि सुबुंफोरा रैखाथि जागोन बेखौ अरायबो दासान गुबुन हादराव माब्लाबा जोबोर गिलु बालु खैफोद फैयोबा बे नोंथांनि थाखाय जोबोर खैफोद गोनांबो जानो हागौ